हेलौ लोगोफोर दिनैनि भिडियोआव आं नोंथांमोननो खिन्थागोन जे नोंथांनि नखरनि सोरबा फेमिलि मेम्बारनि नामाव नोंथाङा स्वच्छ भारत मिशनाव जुदि नोंथाङा टयलेट एप्लाइ खालामदोंब्ला बे टयलेट एप्लाइ खालामनायाव बबेबा अनलाइननि थ्रुयै जानो हागौ बा बबेबा सेन्टाराव थांनानै नोंथांमोना टयलेटनि एप्लाइ खालामदों जानो हागौ। बेयाव एप्लाइ खालामनाय समाव नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड मबाइल नाम्बार बायदि रोखोमनि नोंथाङा डकुमेन्ट होनानै एप्लाइ खालामदोंमोन। नाथाय गोबां मास बारलांबाय नाथाय दाबो नोंथांनि टयलेटनि जेबो रिपर्ट मोनफैयाखै, जेबो किस्ति जेबो फैसाया हाबफैयाखै। अब्ला नोंथाङा गावनो नोंथांनि नामा बे लिस्टआव दंना गैया बेखौ बोरैहाय अनलाइनाव चेक खालामगोन बे भिडियोनि गेजेरजों खिन्थागोन। आरो नोंथांनाव जुदि नामा दङब्ला नाथाय फैसाखौ माब्ला मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागोन। आरो जाय बिथांमोना अलरेडि पुराना नोंथांनि सिगांनो सोरबा एप्लाइ खालामनायफ्रा बिथांमोना मोनगासिनो दङ 9000 खरै फार्स्ट किस्ति हाबफैदों। दा सेकेन्ड किस्तिखौ माला मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो। अब्ला भिडियोखौ फार्स्टनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। लोगोफोर सिगां थांनाय पुराना लिस्ट जिथु पुराना प्रसेसमोन बे 12000ल'मोन। दा 18000 जाबाय 18000। दा 18000आव 9000 खरै खननै हाबगोन। बिथांमोना जाय बिथांमोना नोंथांनि सिगाङावनो खालामखादोंमोन बिथांमोना सिगाङाव खालामनायफ्रा एप्रुभबो जाबाय आरो लोगोसे बिथांमोनाव फैसाया फार्स्ट किस्ति हाबफैबाय। आरो सेकेन्ड किस्तिया माब्ला हाबफैगोन बेखौबो आं खिन्थागोन। जुदि नोंथाङा दाबो हाबफैयाखैबा सेकेन्ड किस्तिया फार्स्ट किस्तिखौ मोनदों सेकेन्ड किस्तिखौ मोनाखै अब्ला कमेन्ट खालामना खिन्थाहर। आरो जाय बिथांमोना एप्लाइ खालामदों नाथाय दाबो फार्स्ट किस्तियाबो हाबफैयाखै 9000आ बिथांमोनाबो एप्लाइ खालामदोंब्ला कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। आंबो एप्लाइ खालामदोंमोन आंना फैसाया मानो हाबफैयाखै होननानै बेफोरबायदि। अके लोगोफोर, अब्ला आं नोंथांमोननि गासिबो डाउटखौ आरो मिथिनो लुगैनायखौ आं भिडियोनि गेजेरजों आं खिन्थागोन। भिडियोखौ फार्स्ट नायलांनो जोबजासिम नायलांगोन होननानै आं खनसेबाव बुंबावबाय। लोगोफोर फार्स्टआवनो नोंथाङा फार्स्ट लिस्ट चेक खालामनो थाखाय मा खालामनांगोन, क्रम ब्राउजाराव आङो डिसक्रिपसनाव लिंकखौबो होगोन। नोंथाङा डाइरेक्टलि बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथाङा डाइरेक्ट नायनो हागोन। आरो नोंथाङा जुदि लिंकआव क्लिक खालामालासिनोबाबो क्रम ब्राउजाराव थांनानै नोंथाङा मायाव सार्च खालामनांगोन, SBM बिदि सार्च खालामनानै नोंथाङा टाइप खालामनानै होनांगोन। बेफोरबायदि अपेन जागोन। बेफोरबायदि अपेन जानायनि उनाव नोंथाङा बेयाव स्वच्छ भारत मिशन फार्स्टआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। स्वच्छ भारत मिशन बे लिंकआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा बेफोरबायदि अपेन जागोन। आं नोंथांमोननो बे स्क्रिन रेकर्डआव मबाइलावहाय एसे फिसा नुनो हागौ, बाट बे डेस्कटप बा लेपटपाव माबायाव कम्पिउटाराव बा लेपटपाव खिन्थानो हायोब्ला जोबोद मोजांमोन। बाट आं बे मबाइलनि थ्रुयैसो खिन्थादों, स' नोंथांमोना एसे फिसा नुनो हागौ आरोखि। बेफोरबायदि अपेन जागोनथ' वेबसाइटआ, बे वेबसाइटआ अपेन जाबाय। बिनिफ्राय नोंथाङा स्क्रल डाउन खालामनानै गाहायाव नोंथाङा फैनांगोन। गाहायाव फैनानै नोंथाङा फार्स्टआवनो MIS दङ, बे MIS आव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि मोनसे पेज गेवगोन। ओमफ्राय बेयाव SBM 2.0 बेफोरबायदि दं, बेखौ नोंथाङा इगनर खालाम। गोजौआव गाहायाव स्क्रल डाउन खालामनानै नैबे हाउस होल्ड अफ पेजेस टु CSC रिपर्ट्स बिदि गाहायाव MR70A आं मार्क होदों, बे मार्कआव नोंथाङा क्लिक खालामनांगोन। बेहाय MR70A आव बेयाव नोंथाङा क्लिक खालामबायथ'। बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो बेफोरबायदि पेज अपेन जागोन, जेरावनोखि नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ बेहाय सेलेक्ट खालामनांगोन। बेयाव फार्स्ट नाम्बाराव दं, 4 नाम्बाराव दङ आसाम। स' नोंथाङा आसामनिब्ला आसामाव क्लिक खालामनांगोन। बेहाय नोंथाङा आसामाव क्लिक खालामनाय लोगो लोगो मोनसे पेज गेवगोन, जेरावनोखि नोंथाङा गावनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव नोंथाङा डिस्ट्रिक्टखौ सेलेक्ट खालामनांगोन, गावनि डिस्ट्रिक्टखौ। स' आं बेयाव डिस्ट्रिक्टखौ आं सेलेक्ट खालामबाय, डिस्ट्रिक्टआव आं थुना होबाय। नोंथाङाबो नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ बेयाव नायनो हागोन। बेयाव आं डिस्ट्रिक्टआव थुनाय लोगो लोगो बेफोरबायदि अपेन जागोन। बेयाव नोंथाङा ब्लकनि नामखौ बेयाव सेलेक्ट खालामनांगोन। ब्लकआव नोंथाङा मा ब्लक गोलैयो बेयाव नोंथाङा बेयाव क्लिक खालामनांगोन। स' आङो आंनि ब्लकखौ आं बेयाव क्लिक खालामबाय। क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथाङा दसे नेथ'नांगोन, मानो होनब्ला गोबां लिस्ट, गोबां माने टटेल 74856 डकुमेन्टसा बिसिनि साबमिट जानानै दङ। अके, स' बेयाव एसे टाइम लायो नामफोर फैनो थाखाय। बेनिफ्राय टटेल एप्रुभ जानायफ्रा 33000, 74निफ्राय 339393 एप्रुभ जादों, बाखिया एप्रुभ जाथ'वाखै। बेफोरबायदि नोंथाङा बेयावबो नायनो हायो। बेनिफ्राय रेजेक्ट जानाया नै 104 जननि 104 जन माने रेजेक्ट जादों आरोखि। बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय बेसेबां जादों नोंथाङा बेयावनो लिस्टखौ नायनो हायो। अके, ओमफ्राय पेन्डिंआ 71359 पेन्डिं जानानै दङ। बे पेन्डिं जानायफ्रा फैसाया माला हाबफैगोन बेखौ आं नोंथांमोननो भिडियोनि लास्टआव खिन्थागोन। अके लोगोफोर, बेयाव नोंथाङा नायनो हायो। स' बेयाव एसे टाइम लायो, नोंथांमोना स्किप खालामालासिनो बिदिनो दोन्थ'नांगोन। जुदि नोंथाङा नोंथांनि मबाइलावनो नोंथांनि नामखौ चेक खालामनो सानदोंब्ला, अब्ला बेयाव एसे नामफोर फैनायनि थाखाय बेयाव एसे टाइम लानो हागौ। स' बेयाव एसे नेथ'नांगोन नोंथाङा। स' लोगोफोर, बेयाव ब्लकनि नेम फैबाय। नोंथाङा नोंथाङा बेयाव दङ फार्स्टआवनो ब्लक नेम, ओमफ्राय 3 नाम्बाराव दङ ग्राम पन्सायत नाम, बेनिफ्राय नोंथांनि भिलेजनि नाम,
ओमफ्राय नोंथांनि एप्लिकेशन आइडि बेयाव फैगोन नोंथांनो जुदि जायनाव एप्लाइ खालामदोंमोन बेयाव नोंथांनाव रिसिप्ट मोनसे बा आइडि नाम्बार मोनगोन नोंथांनि आइडिया बेयाव बिनिफ्राय नोंथाङा आइडि नाम्बारखौ सेलेक्ट खालामनानै लानो हायो ओमफ्राय फेमिलि हेडआव नोंथाङा नोंथांनि नामखौ बेयाव नायनांगोन फार्स्टआवनो नोंथांनि गामिखौ नोंथाङा सेलेक्ट खालामग्रोनांगोन ओमफ्राय बेयाव गार्जेननि नाम दङ ओमफ्राय बेयाव मबाइल नाम्बार थागोन ओमफ्राय बेयाव जेन्डार थागोन बिनिफ्राय केटेगरि ओमफ्राय BPL बेफोरबायदि थागोन ओमफ्राय साब केटेगरि थागोन ओमफ्राय एप्लिकेशन एप्रुभ जादोंना जायाखै बेयाव दं पेन्डिं जादोंबा पेन्डिं जानानै बेयाव पेन्डिं देखायगोन अके लोगोफोर दानो नोंथाङा नोंथांनि फार्स्टआवनो ब्लगनि नामखौ बिनिफ्राय सेलेक्ट खालामगोन नोंथांनि ब्लगनि नामखौ सेलेक्ट खालामनो थाखाय बेखौ स्क्रल आप खालामलांबाय थानांगोन मानो होनबा गोबां माने 70 बेसेबांबा 1000 माने एप्लाइ खालामनाय जादोंमोन नालाय बे धेमाजि डिस्ट्रिक्टआव स' नोंथांनि डिस्ट्रिक्टआव बेसेबां जादों बेयाव नाम्बाराव बेयाव खिन्थाखागोन गाहायाव बेनिफ्राय ग्राम पन्सायत दङ बे पन्सायतखौ नोंथाङा बिनिफ्राय सेलेक्ट खालामनांगोन नोंथांनि गामिनि नामखौबो नोंथाङा डाइरेक्टलि बिनिफ्राय सेलेक्ट खालामजायो बबे नोंथांनि मा गामि स' आङो बेहाय जेनेबा गामिनि नामखौ मोनागौ माने नोंथाङा बे स्क्रल आप खालामलांबाय थानांगोन नायबाय थानांगोन नोंथांनि गामिया बबेयो जेनेबा हमनानै ला आङो बे जोंनि गामि स' आं बेयाव क्लिक खालामबाय क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोना बेयाव नायनो हागोन नोंथांनि एप्लिकेशन आइडि ओमफ्राय बेयाव गासिबो नामफोरखौ बेयाव नोंथांमोना नायजोबनो हागोन जुदि नोंथांनि नाम दङ बेनिफ्राय नोंथाङा गाहायाव फैदो फादार्स एन्ड बेयाव गार्जेननि नाम थाखागोन बेनिफ्राय नोंथांनि मबाइल नाम्बारबो थानांगोन ओमफ्राय बेयाव जेन्डार थागोन ओमफ्राय केटेगरि ओमफ्राय बेयाव दङ साब केटेगरि ओमफ्राय एप्रुभ एप्लिकेशन एप्रुभ डेट बेयाव नोंथाङा 12 नाम्बाराव थागोन नोंथांनि जुदि नोंथाङा नाम दङ बाट बेयाव पेन्डिं जादों बे रांखौ पेन्डिं जादों नालाय नोंथाङा नाम दं नालाय नोंथाङाबो मोनखागोन माला मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागासिनो बेयाव पेन्डिं देखायदों बे गोदान लिस्टनि बेयो गासिबो गोदान एप्लाइ खालामनायनि लिस्ट गोजा पुरुना खालामग्राफ्राथ' मोनजोबखाबायानो दा जाय बिथांमोना मोनाखै स' नोंथांमोना बेयाव नामखौ गावबा गावनि नामखौ बेयाव डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनानै ब्लक सेलेक्ट खालामनानै गामि सेलेक्ट खालामनानै नायनो हागोन बिनिफ्राय नोंथाङा बेहाय पेन्डिं देखायदों बे पेन्डिं देखायदों नालाय बे रांखौ माब्ला मोनगोन बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागासिनो ओमफ्राय बेयाव दङ जिअ'टेक डेट बे जिअ'टेक डेट जेब्ला जिअ'टेक खालामफैगोन अब्ला बे नोंथांनि सेक्सनाव बे ओंखारखागोन ओमफ्राय फाइनान्सियेल एन्ट्रि डेट बेयाव बिदि फैगोन अके नोंथांमोना नोंथांनि नाम दंना गैया बेखौ नायदो आरो आइडि नाम्बार मोनदोंब्ला नोंथाङा बे आइडि नाम्बारखौबो नोंथाङा डाइरेक्टलि बिनिफ्राय सेलेक्ट खालामनानै नोंथाङा नोंथांनि नामखौ डाइरेक्टलि नायनो हायो दानिया लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जे अनलाइनाव नोंथांनि नामा दंना गैया नोंथांनि डिस्ट्रिक्ट वाइज नोंथाङा सेलेक्ट खालामनानै ब्लक सेलेक्ट खालामनानै गामि सेलेक्ट खालामनानै नायोब्ला निश्चय नोंथाङा एप्लाइ खालामदोंब्ला नोंथाङाबो नोंथांनि नामाबो बेयाव थागोन बिनिफ्राय बेयाव पेन्डिं देखायदों आरो जाय बिथांमोना सिगाङावनो एप्लाइ खालामखादोंमोन पुरुना बिथांमोना फार्स्ट किस्तिखौ मोनदोंब्ला मोनाखैबा बेयाव पेन्डिं जादोंब्ला माला मोनगोन बेखौथ' खिन्थाखागोन ओमफ्राय जुदि फार्स्ट किस्तिखौ मोनबायब्ला सेकेन्ड किस्तिखौ माला मोनगोन बेखौबो आं नोंथांमोननो खिन्थागासिनो अब्ला फार्स्टआवनो नोंथांमोना बुजिबाय दे अनलाइनाव नोंथांमोननि नामखौ बोरैहाय नायनो हायो अके अब्ला आं खिन्थानोसै दा फार्स्टआवनो जुदि नोंथाङा बेयाव पेन्डिं देखायदों नङा होमबा बे पेन्डिं देखायदों नालाय बे फैसाखौ माब्ला मोनगोन जोंनाथ' बेयाव नाम दङ बाट बेयाव पेन्डिंसो देखायदों एप्रुभ जायाखै मानि थाखाय एप्रुभ जायाखै एप्रुभ जागोन बेयाव पेन्डिं देखायदों नालाय एप्रुभ जागोन खिन्थु बे बोसोराव जाथ'वा नोंथाङा 2024आवसो बे रांखौ बे किस्तिखौ फार्स्ट किस्ति 9,000 करै मोनगोन नोंथाङा सेकेन्ड किस्ति आरो 9,000 खनसे मोनबावगोन टटेल 18,000 नोंथाङा फिसा टयलेट गंसे लुनानै लानानै खिन्थानांगौ जिअ'टेक खालामनो फैगोन बिनि उनाव नोंथांनाव 9,000 हाबखांनायनि उनाव जिअ'टेक खालामगोन अके लोगोफोर बिनि उनाव नोंथांनाव आरो गोदान मोनसे सुबिदा आसनि मोनसे नोंथांनो सुबिदा होनाय जाबावगोन आरोखि बे 18,000आव नोंथाङा जेसे हायो एसेनो नोंथांनि बे 18,000 बाजेटाव नोंथाङा मोनसे फिसा टयलेट लुनानै खिन्थानांगौ जुदि नोंथाङा एप्लाइ खालामदों नाम दङ बेयाव पेन्डिं जादों बे फैसाया माला हाबफैगोन होननानै बुङोब्ला आं खिन्थाखाबाय 2024नि गेजेराव बे फैसाया नोंथाङा हाबफैगोन बे बोसोराव बे रांखौ नोंथाङा मोननो हानाय नङा आरो जाय बिथांमोना फार्स्ट किस्त 9,000खौ मोनबाय सिगाङावनो एप्लाइ खालामखानाय बिथांमोना बे फार्स्ट किस्तखौ 9,000खौ मोननानै जुदि खामानिया पेन्डिं जानानै दङ बे रांखौ आरो माब्ला मोनगोन होननानै बुङोब्ला बिथांमोनाबो बे बोसोराव मोननो हानाय नङा 2024आवसो नेक्स्ट 9,000खौ नोंथांमोना नेक्स्ट बोसोरावसो मोननो हागोन अके लोगोफोर अब्ला नोंथांमोननि डाउटआ एसेबाबो क्लियार जाबाय जानांगौ मानो होनबा नोंथांमोना अनलाइनाव गावनि नामखौ नुखाबाय जेला नोंथाङाबो हाबफैगोन बे बोसोराव हाबाबाबो नेक्स्ट बोसोराव सियरलि हाबखाथारगोन आरोखि बे राङा आरो जाय फार्स्ट किस्ति मोनदों बिथांमोनाबो नेक्स्ट बोसोराव 2024आव बे रांखौ मोननो हागोन अके लोगोफोर अब्ला नोंथांमोना मिथिबाय जे अनलाइनावहाय नोंथांनि नामखौ माबोरैहाय नायो बेखौ अलरेडि मिथिखाबाय डिसक्रिपसनाव लिंक दं बे लिंकआव क्लिक खालामनानै नोंथांमोना नायनो हागोन आरो क्रम ब्राउजाराव फैनानै नोंथाङा SBM टाइप खालामब्लानो बे वेबसाइटआ गेंगोन आरोखि अके लोगोफोर अब्ला भिडिअ बेखिनियावनो लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ टाटा बाय बाय एन्ड टेक केयार